Hello friends, Boro by Bodo Job Info official YouTube channel the bedtime on the latest update level by Benesa DEE ni education level ni the teacher vacancies the final by the benza by Gabang Negas Nongmon and regular teacher vacancy the finally official notification release by RP Fosta 5,000 Baradongo both side LP school are UP school eba Nantamani EMI school of high. दा बेयाव साबैसे एलिजिबल जागोन एबा सोर एप्लाइ खालामनो हागोन बिनि सायाव आपडेटखौ नायगोन दा गोबाव खालामा नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गोदान जबनि आपडेट मोनबाय थायो आरो लोगोसे गोदान साख्रि फैयोबा नोंथांमोना जाहाथे थाबनो अफिसियेल नटिफिकेसन मोननो हायो दा लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो दा बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन जों नायग्रोबाय बेनो जाबाय एलपि स्कुल्सनि थाखाय दा बिनि अनलाइना स्टार्ट जागोन 17 निफ्राय फेब्रुवारि आरो लास्ट डेटआ मार्चनि 1 सिम दा बेयाव स्केल पे होनोब्ला एलपि टिचाराव नोंथांमोना मोनगोन 14,000 निफ्राय जागायनानै आप टु 70,000 आरो लोगोसे नोंथांमोना बायदिसिना ग्रेड पे थायो दा बेयाव नोंथांमोननि डिटेल्सखौ नायोब्ला बेयाव सोर एप्लाइ खालामनो हागोन होनोब्ला स' बिनिफ्राय बैसोखौ नायगोन दा बैसोआ नोंथांमोना 18 निफ्रायनो 45 इयार्ससिम एलिजिबल जागोन एसटिपि हिसाबै अके आरो बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामबा बे जाबाय फ्रेश टेट नङा जायफ्रानोखि डिप्ल'मा दङ नोंथांमोना खालि डिप्ल'माल' दङ अब्ला हानाय नङा बाथ्रा जाबाय नोंथांमोना आसाम टेट एबा सेन्ट्रेल टेट नोंथांमोना क्वालिफाइड जाखानाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना रेगुलार टिचार हिसाबै अनलाइन एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन अके दा बे फ्रेश टेट नङा जेब्ला फ्रेश टेट फैयो आं नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ लाबोगोन बेनिफ्राय पिडब्लिउडि केन्डिडेट्स नोंथांमोना 50 इयार्ससिम बे पस्टआव 18 निफ्रायनो हागोन अके आसाम टेट एबा सेन्ट्रेल टेट नोंथांमोना एलपि सेक्सननिफ्राय क्वालिफाइड जाखानाय जानांगन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना अनलाइनखौ खालामनानै लानो हागोन दा गोबां क्वालिफाइड जानाय दङमोन बिथांमोना गोबां नेगासिनो दंमोन रेगुलार टिचार भेकेन्सिस दा फाइनालि फैबाय स' नोंथांमोना 17 फेब्रुवारि जानाय लोगो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन आप टु मार्चनि 1 सिम स' बिनिफ्राय मा नांगौ जों दानिया नायनोसै फैदो स' बेयाव नोंथांमोननि फरायनाया बेनो जाबाय एचएस पास जानांगोन एटलिस्ट 50% मार्क्स थानाय नाथाय जोंनि एसटिपिआ 45 जाखायो नालाय बिनिफ्राय 2 इयार्स डिप्ल'मा नोंथांमोना वाटएभार जिखुनु जाया जेरैहाय डिप्ल'मा जेरै डिलेट बिएड दङब्ला हागोन लोगोसे लास्टआव इम्परटेन्टआ जाहैबाय कम्पालसरिया बि नाम्बारा नोंथांमोना पास खालामनांगोन आसाम टेट एबा सेन्ट्रेल टेट एलपि सेक्सनावहाय क्वालिफाइड जाखानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे सेक्सननिफ्राय बे पस्टआव एप्लाइ खालामनांगोन नाथाय पार्सेन्टखौ टेनसन लानाङा नोंथांमोना 50% नांलाया एसटिपिआ स' नोंथांमोना 45 जायो बेखौ मिथिखागौ आरो बिनिफ्राय नोंथांमोननि स्केल फीआबो जोबोर मोजां 14,000 निफ्राय 70,000 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन प्लास ग्रेड पे थायो लोगोफोर नोंथांमोना बेखौ मिथिखायो स' बेनिफ्राय 17 नाम्बाराव जायफ्रानोखि एनआइअएस निफ्राय लानाय दङ 18 मान्थ्स डिलेट एबा नोंथांमोना कर्स लानाय दङ डिप्ल'मा अब्लाबो बे पस्टआव एलिजिबल जायो नाथाय जायफ्रा एनसि दङ एबा नट क्लियार दङ स्टेटासा नोंथांमोना बे पस्टआव एलिजिबल जानाय नङा अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो स' 19 नाम्बाराव मोनसे गाइडलाइन्स दङ जायफ्रानोखि हेभिं क्वालिफाइड इन आसाम टेट बा सेन्ट्रेल टेट फर एलपि स्कुल्स एन्ड ग्रेजुएसन विथ एटलिस्ट 50% मार्क्स दङ ना अब्ला आरो लोगोसे बिएड दङब्ला कैन अल्सो एप्लाइ फर द पोस्ट अफ रेगुलार टिचार इन एलपि स्कुल्स नोंथांमोनाबो बे पस्टआव हागोन आरो जायफ्रानोखि बे दङ दा बेनिफ्राय ओभारअल सिलेक्शन प्रसेसखौ नायोब्ला टोटल मार्क्स अबटेना नोंथांमोना 330 जागोन एलपि स्कुलाव दा बेयावनो आसाम टेटखौ नायगोन एचएसनिखौ नायगोन बेनिफ्राय नोंथांमोननि डिप्ल'माखौ नायगोन एनसिसि नायगोन स्पर्ट्सनि दङबा मोजां एन्ड फाइन आर्ट्स एन्ड कालचारेल एक्टिभिटिस रिप्रेजेन्ट खालामनाय दङब्ला नोंथांमोना बेयाव 10 मोनदों गासै लानानै 330 नि बेयाव सिलेक्शन प्रसेसा जागोन दा बेनोमोन एलपि स्कुलनि दा बिदिब्ला जों नायनोसैलाय दानिया इउपि स्कुलनि एबा एमइ स्कुलनि दा फैबाय इउपि स्कुलाव नोंथांमोना सेलारिया सेम मोनो बेनो जाबाय 14,000 निफ्राय जागायनानै 70,000 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन बेनि एप्लाइ डेटआ गासैबो सेमानो दङ लास्ट डेटआ मार्चनि 1 सिम आरो स्टार्ट जागोन एप्लाइआ 17 फेब्रुवारिनिफ्राय स' बिनिफ्राय क्राइटेरिया होनोब्ला नोंथांमोना बेयावनो एसिस्टेन्ट टिचारावहाय इउपिएसआवहाय ग्रेजुवेट पास खालामनांगोन बिनिफ्राय 2 इयार्स डिप्ल'मा नोंथांमोना थानांगोन बिएड एबा नोंथांमोना डिएड थानांगोन अब्ला बे पस्टआव नोंथांमोना हागोन लोगोसे आसाम टेट बा सेन्ट्रेल टेट नोंथांमोना पास खालामनांगौ आरो बेनिफ्राय साइन्सआव नोंथांमोना नायोब्ला बिएससि नोंथांमोना पास खालामनांगोन लोगोसे डिप्ल'मा थानांगोन बेयावबो सेम कन्डिसन आरो आसाम टेट नोंथांमोना एबा सेन्ट्रेल टेट नोंथांमोना जाहाथे पास खालामो साइन्स एन्ड मेथ्स लेभेलाव स' बेयाव नोंथांमोना अब्ला बे पस्टआव एलिजिबल जागोन दा बेनि ओभारअल सिलेक्शन प्रसेसखौ जों नायनोसै नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जायखिजाया बेयाव डिग्री पास जानांगोन लोगोसे जायफ्रा 18 मान्थ्स नोंथांमोना डिले लानाय दङ अब्लाबो बे पस्टआव नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन अके स' बिनिफ्राय बेनि सिलेक्शन प्रसेसा ओभारअल बेनो जाबाय 430 अके स' ओभारअल 430 दानि एनसिसि थायोब्ला 10 मोनो बि थायोब्ला नम्बर 5 एन्ड सि थायोब्ला 10 मोनो आरो मेक्सिमाम एन्ड बिनिफ्राय स्पर्ट्सनि एन्ड लोगोसे नोंथांमोना फाइन आर्ट्स एन्ड कालचारेल एक्टिभिटिस रिप्रेजेन्ट खालामबाबो बेयाव मोनो गासै 430 बिनि एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोननो नेक्स्टआव लाना फैगोन
दा बेनिसिमोन जेब्ला आसाम फ्रेश टेट फैयो आं नोंथांमोननो लेटेस्ट आपडेटखौ लाबोगोन नाथाय माब्ला फैगोन मिथिया नाथाय दायो जायफ्रानोखि क्वालिफाइड जाना दंखायोमोन नोंथांमोननि थाखाय रेगुलार भेकेन्सि 5320 भेकेन्सिस थ' नोंथांमोना मोननो हाबाय